हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बराय हरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननिसिम संदान आबुं बर' सावथुननि सायावहायनो सर आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' नोंथांमोना बेनिखायनो जायफोरा नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 1 आरो 2 खौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जा संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 3 भिडिअखौहाय बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला मैयाहाय रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 3 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैदो दे लोगोफोर आरो लोगोफोर बे भिडिअनि डिस्क्रिप्शनावबोहाय आं लिंकखौ होनानै होदों दे स' लोगोफोर बे लिंकजोंबो नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन दे आरो लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बे एपिसड 3 भिडिअखौ नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे स' नोंथांमोनाथ' गोबां मानसिफोरानो कमेन्टनि गेजेरजों सोंहरबाय थादों दे पार्ट 3 भिडिअखौहाय माब्ला रिलिज खालामगोन होननानै स' लोगोफोर नोंथांमोना दायो बे भिडिअखौहाय नायनो हासिगोन दे आरो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे नेक्स्ट पार्टखौ सोर सोर नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जानानै दं स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि पार्ट 3 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै नङाब्ला आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शननि लिंकआवहाय थांनानै नोंथांमोना नायहैदो दे लोगोफोर स' लोगोफोर आसा खालामो बिथांमोना फैनो गोनां नेक्स्ट पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन होननानै स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर फैनो गोनां मोनसे नेक्स्ट पार्टनि आपडेट जुदि मोनोब्ला नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअजोंहाय शेयार खालामना होगोन दे लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौ नेनानै थाबावदो दे